नाम लानानै जाहाथे लाबोनो हायो बा नाम लानानै जोंखौ गोजौ फारसे लांनो हायो बिनि थाखाय इसोरा जाहाथे सक्ति होथों। गिबि गिबि खुलुमबाय। दिनैहाय बिजानि थामथि खेब जे बे हारिमु बादायलायनाय बा मोनाबिलि हारिमु दिन्थिफुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो गिबि गिबि आङो आंनि गोसो गोरबोनि बिथांमोनखौ बा बिथां उद्दक्तामोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय हरनायखौ जासिदों। आरो लोगोसेयैनो आसा खालामदों निस्सय जों बयबो बे 1433 मायथाइया जाहाथे जों बयनिबो मोजां मोनसे बोसोर बा मोजां मोनसे बे दिन्थिफुंसुनि दिना जाहाथे मोजां मोनसे दिन जानानै थाथों। बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिबाय आरो आसा खालामदों मिजिंथिदों जोंनि हारिमु सिबियारिफोरनि माखासे कन्डिसनफोरखौ नुयोबा खुब गोसोआव गाबखांनाय मोनो। बिराद दुखु जारला खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोंनि माहारिया बा जोंनि हारिया हारिमुखौ सिबिनो दिनैसिमबो दासिमबो बावाखै। खुब गोजोननाय मोनो। बाख्नायथाव बिथांमोननि जे नाजानाय बे नाजानायजोंनो जोंनि हारिमुवा दिनै बिश्व दरबाराव जों सिनायथिनाय महर मोनबाय। थांनाय जे बागुरुम्बा दोहौ बेखौ सारा दुनियानि सारा वर्ल्डनि मानसिया दिनै बर' माहारिया बेबायदि मोसानो रोंगौ, दामनो रोंगौ, खननो रोंगौ, बे मोगथां महर मोननाय मोनसे गोजांस्रिवथाव मोनसे जोङो बाख्नायथाव माने बाख्नायनानै फोजोबनो हाथावै बायदि जों नुदों। खुब गोजोननाय मोनो। जाय बिथांमोना हारिमु सिबियारि बिथांमोनखौ आं बाख्नायगोन, बिथांमोनखौ आं सेलिउट खालामगोन। फैबाय थागोन समाव निस्सय बिथांमोना जोंनि जाथिखौ गोजौ फारसे बा हारिमुखौ लानानै जाथिखौ गोजौ फारसे लांबाय थानो हाथों आं बेखौ आसा खालामदों। जोङो बैसागु हिसाबै मालाबा जोङो बे जानाय लोंनायखौ बांद्राय खालामनो नागिरो। बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायगोन। जोङो मोसानायनि नामाव हारिमुखौ सिबिनायनि नामाव जों जाहाथे आयेन आब्रुथिखौ आखायाव लाया बेनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायगोन। समाजखौ सिबिनायनि नामाव जाथिखौ सिबिनांगौनि नामाव जों जाहाथे बयबो जयैनो खौसेथियै जोङो लोंनाय जानायखौ दोनथ'नानैबाबो जोङो हारिमुखौ सिबिनो जों बयबो ओंखारबोनांगौ। आरो जोङो समाजखौ दानायाव जों बयबो हेफाजाब होनांगौ।